नै नायदो लोगोफोर बेदर एवगासिनो पियर लकेल 500 थाखा केजि 5 केजि बेदर दं बाहाय आयु गोलैगोन साया गोलैगोन बिराद बरिया एकदम लकेल पिकनिक जाहैनो नागिरदों लोगोफोर बावखुंग्रि हाजोआव मानसिफ्रा बुरजा ओमफ्राय नैबे स्पेसियेलला एकदमबारे बिखा आबादखौर आइथिं नै बिराद गोथाव जाबाय बे नैबायदि गोथाव जाबाय नैबेबो जाबाय दा बे आथाल' मोनदों आरो मोनजोबाखै फुरा गोथाव संना लांसै सोर सङा होननाय बायदि हेलो हेलो जों बैसागु फोरबोआव आंखौ लेंहरनानै स्रे खाखमादार बायलायाखै उन्दुनाय गोसोखौ फोजाखांनानै आंखौसो गोदाव होबाय मोसानानै मेंजोब्बाय लोगोफोर नै आब' दुर्गा बिथाङा उकिल दिनै गाबोननिफ्राय सुरु जानोसै बेना खामानिया कर्टआव थेवबाबो एन्जय खालामनो फैबाय एन्जय खालामनाय समखौ सानसेनि समखौ फुरथि खालामनायखौ मोना नालाय समजों लोगोसे खारफानांगौ दा खालामबाय जोङो जाबाय माखासेफ्रा नै जागासिनो जों साइडआव दंफां बारियाव खालामदों लोगोफोर नायदो दंफां बारि लोगोफोर एम्फौ एनला गाबजोबनाय